खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआव खुसि जानायजों लोगोसे खुसियै नोंथांमोन बयखौबो नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो मोनसे गुड निउस नोंथांमोननो आङो दिनैहाय गुड निउस होनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्ला नोंथांमोनाबो एसेब्लाबो गोजोननाय मोनगोन आरो एसेब्लाबो खुसि जागोन जाय बिथांमोना नानिनो फैसा हरदोंमोन बा जाय बिथांमोना दिनैहाय जिनाखि माइनु स्वर्गियारी बिथांनोहाय बिथांनि फिसायनो अनसुंथाइ हरदों जाय बिथांमोनखौ गिबिसिनाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो जिथुनाखि माइनु स्वर्गियारीनि जानानै आङो आरो फिन खेबाव नोंथांमोन बयखौबो रोजा रोजा आखाइ खबजोबनानै साबायखर बावबाय मानोना होमबा गोबां रायजो राजाफ्रा सोरबा 500 सोरबा बिदिनो 500 400 200 300 10 थाखा 20 थाखा गोबां हरबाय थ' लोगोफोर आं नोंथांमोननो बेखौ दायो फोरमायनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय नाखि दायो बेमारिखौहाय बिसिबां फैसायाव जेन'ब्ला माबाखो रायलायखो दा बेमारिखौ डक्टरफोरा जोंनिफ्राय 2,20,000खौ एकदम फिक्स बिथारदोंमोन आरो खमायथारामोन ओमफ्राय सारमोनखौ आं बिराद रिकुवेस्ट खालामदों आरो सार आं माने सारमोनखौ होनदोंमोन 2 लाख होनोसै सार आंनो 5,000खौ गारि भारा नांगौ होननानै ओमफ्राय सारमोनखौ होनदों जे सार न'नि मानसिफोराबो आंखौ बुंबाय नोङो 2 लाखखौ लाखिनानै मा खालामदो जों दिनैफ्राय लांफैलाबो नायफैलाबो बिदि होननानै आं सारमोनजों रायलायदों आरो सारमोना इसोर सार थांनो ओंखारजोब्बाय आरो नोंसोर सारमोना लाखिबाय थायोबा आं थाबाय थानोसै होननानै नोंसोर सारमोना जुदि बेखिनियाव हरनो हायाबा माने न'नि मानसिफोराबो हरला आरो आंहाबो फैनो गोनां गैला आङो जिखिनि दिनै बुथुमबाय एसे एनै भिडिअ बानायबाय ओमफ्राय एसे एनै जोंनि बर'नि सासे सारा जोंनो इसिनि हरदों होननानै आं सारनो लाजिया भांजिया खोथानायनि गेजेरजों ओमफ्राय सारमोना एकदम मानिथारामोन आरो ओमफ्राय जोंखौ बाहेरायाव हेगारहरजोबनानै दे जों गोदोरफोरजों रायलायनि दसे थाथ' होननानै ओमफ्राय गोदोरफोरजों रायलायनानै उनाव होनबाय 2,500खौ होथारदो होनबाय ओमफ्राय जों होनबाय हानाय नङा सार 5खौ जोंनो 5खौ गारि भारा नांथारगोन होननानै ओमफ्राय थेवबो सारमोना होनथारबाय जों गारि भाराखौ जों माबा मोनसेबाबो खमायनानै रायज्लायनो हागोन जोंनो 2,500खौ नांथारगोन होननानै ओमफ्राय बिदिनो माबानायनि गेजेरजों दा 2,05,000आनो जाथारबाय आरो आच्छा 2,05,000आव माने जाबाय ओमफ्रायहाय ओमफ्राय टटेल एमाउन्टआव जेन'ब्ला माबाया बेसेबां जाखो जेन'बा बिला टटेल एमाउन्टआ दा दहनगासिनो 1,20,000सो रेहाय होनाय जादों आरो ओमफ्राय दा जोंहाना टटेल 6 लाखनि सायावनो थांदो 6 लाख ओमफ्राय दा 5,80,000 रेन्जाया बेसेबां बांदोंमोन आरो आं गोसोआव गैला जिथुनाखि नोङो दि सोरबा माबाया एसे हेफाजाब हरदों गिदिर गोलावा होननानै बुंदोंमोन ओमफ्राय बे सोरमोन बेयो जोंनि बिटिआरनि प्रमद बर' सार आच्छा आङो रिकुवेस्ट खालामनायनि गेजेरजों एकदम दिनैनो दहनथारनो नागिरदों होननानै बे सारजों थाफानाय सासे सारखौ आङो होनहरदों आरो बे मा नाममोन उमेश सारखौ उमेश सार माने आं दा उपाधिखौ मिथियासै आरो अके बाक्सा डिस्ट्रिक्टनि आच्छा ओमफ्राय बे सारनि दारै आङो बे जोंनि बिटिआरनि प्रमद बर' सारखौ आं बिराद रिकुवेस्ट खालामहरदों आरो सार नोङो रायज्लायनानै होथारदो आङो माने आं दिनै हासबेन्डखौ बहरनो नागिरथारदों दा थाबाय थाबाबो बिला बारायो होननानै ओमफ्राय बे सारा दे आं नाजानि होननानै आं रिकुवेस्ट खालामहरदों मैयाबो ओरैनानै ओमफ्राय बे सारा आंनि बुंनाय रिकुवेस्ट खालामनायजों बे सारनोबो गाव नाजानायजों ओमफ्राय बै सारा 30,000 होदोंमोन जाहैबाय आरो ओमफ्राय बे सारा नाजाथारनानै रिकुवेस्ट खालामथारनानै 5,000खौ बारायनानै होदों ओरैनो आरो ओमफ्राय दा टटेल 35,000 हरदों आरो सारा 35,000 हरदों प्रमद बर' सारा हरनाय जाहैबाय आरो ने बर' सारा हरनाय जाहैबाय बे सार हरनायजों आं ओमफ्राय हासबेन्डखौ हरनाय जाबाय आरो अके ओमफ्राय रायजो राजाफ्रा जेनेबा डनेसन हरनाया टटेल एमाउन्टआ बेसेबां जादों बेखौ बुंनो हागोन रायजो राजानि टटेल एमाउन्ट हरनाया गासै माबा जाबाय खोमा बे दहायो 20 आदा आं बेखौ दा मोजाङै फिक्स बुंनो हाया दे माने न'खरनिफोराबो एसे एला बे 5 जेनेबा सोरबा 6 इदि हरदेरदो नालाय जेनेबा आन्दाजाव आंनि आन्दाजाव ओरैनो 30-31सो जानांगौ आरो आच्छा रायजो राजा हरनाया 30-31 जानांगौ आरो दे ओमफ्राय रायजो राजाखौ नोङो माबा मोनसे बुंनो गोसो जायो नामा अनलाइन डाइरेक्ट आङो रायजो राजाखौ बुंनो गोसो जायो माने बे रायजो राजानि अननायनि गेजेरजोंनो दिनै आं आंनि हौवाखौ बहननो हाबाय माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो माने
बयनिसिमबो रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो आरो आंखौ दिनै बेबायदि बिपदनिफ्राय बासायहरनायनि थाखाय ओमफ्राय जाय बिथांमोना इउटुबारफोरा दिनै नोंनि थाखाय मदद खालामनो भिडिअ बानायदों बै इउटुबारफोरखौलाय बै आदा बे इउटुबारफोरखौबो आं माने भगबान होननानै आङो सानगासिनो माने आंनि थाखाय दा नों आदायानो आंनि थाखाय भगबान आरो नों आदानि फार्स्ट आंनि थाखाय भगबाना बै सासे गथ'आ मा नाममोन बेखौ आं बावगारबाय बे सासे गथ'निफ्राय नों आदाया मोनबाय ओमफ्राय नों आदानिफ्रायनो दिनै आं दिनै बिसिनि आरो मैयानिफ्राय दिनैसिमाव ओमफ्राय आङो आंनि न'खरनि मानसिफोरखौबो बुंदों आंनि थाखाय बिसोर इउटुबार आदामोना आंनि थाखाय भगबान जानानै गसंनाय रखम मोनदों आं गावखौनो गाव होननानै आंहा जेबो राहा लामा गैयामोन जेबो फैनांगौबो गैखायामोन दिनै नोंसोर आदामोननि थाखायनो आं दिनै जेनेबा बिदि आं हाजोखौ बख'नो हानाय जाबाय आरो जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बयखौबो जाय बिथांमोना इउटुबारफोरा दिनै आंनि थ्रुयै गोबां मानसिफ्रा दिनै मिथिनो मोनबाय गोबां लाख लाख मानसिया दिनै मिथिनो मोनबाय बयखौबो गोजोननाय थाबाय आरोना आरो बै मैया सासे फैनाय आदाखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो बे आदायाबो हर जाजासिम बेसेबां खस्थ' थादों आंनि थाखायनो एन्टि ब्रह्म गासैबो माने इउटुबारफोरखौनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो आरो ओमफ्राय दायो एसेबां खस्थ' खालामदों आंनि थाखाय भिडिअ एगारनानै आंनि थाखाय बुंनानै होदों बेखौनो आं बिराद गोजोननाय थाबाय आरो दे ओमफ्राय दायो लांनो थाखाय थियारि जाबाय ना लांनो थाखाय दा थियारि जादों दा गारि भाराखौ जों एसे रायज्लायबाय दं दा गारि भाराया माने मिटार हिसाबै हमदो जाहैबाय ओमफ्राय दा फैसाफोरा जाहैगोन जाहैया तामाने दा एसे रायज्लायबाय दं फैसायाथ' आखायाव दायो थाइसेबो गैखाला लुथिजोबनाय रखम लुथिखोजोबनाय रखम जाबाय बिदिनो लुथिजोबो ओमफ्राय दाथ' जेने थेने न' मोनैब्लाबो रां रुफा दाहार दुहार जाबाय बिनि थारमाने गाबोननो इखौ ड्रेसिं खालामनांगौ गारियाबो बिना गिदिर बिदि जाहैदों दा माने बेखौ जाहोनाय लोंहोनाय जोथोन लानाय बुहुद माने खरसायानो दा नांबावगौ जादों आरो जेनेबा न'आव लांबाबो आरो पाइपखौनो बख'नो हायाखै ड्रेनखौ बेखौ बख'नो फैनांगोन न सप्तासेनि उनाव उदैनि ड्रेन खैजा खान्थै बोहैनायानो जोबाखै आरो बिना गाराया गोदोर नालाय बे पाइप लिलि लानानै न'आव लांनाय जाथ'सिगोन दा बेयाव दोनबाय थाबाबो बारा जायो नालाय दोनबाय थाबाबो बारायो जानाय लोंनायबो आंबो गद मोनजाया गावबो मोनजाया जोथोन लानायबो गैया थिगानो बेखिनिखौनो बुंनो सानो आरो आदा बयखौबो गोजोननाय थाबाय जाय बिथांमोना डनेसन हरदों रायजो राजाखौबो आरो जोंहा मानाव गेदेर बिटिआर नि चिफ प्रमद बर' सारखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो 35,000 हरनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर अब्ला लोगोफोर नोंथांमोना जोंहा बिनानाव जिथुनाखि बेमारिनि हिन्जाव नङा होमबा बेजोंहाय नोंथांमोना मोजाङै खोनानो मोनबाय जिथुनाखि दिनैहाय बेखौहाय बेमारिखौ नङा होमबा बेमारिखौ लांनो हाबाय जिथुनाखि नोंथांमोननि अननायजों जाय बिथांमोना एसेब्लाबो एनेब्लाबो गावनि जानांगौखौ दोनथ'नानैब्लाबो बिथांनो थाखाय डनेसन हरबाय जोबोद रोजा रोजा साबायखर आरो बेजों लोगोसे जोंहा बिटिआर सरकार नङा बिटिआरनि चिफ नङा होमबा बिटिआर सरकारखौनो होननांसिगोन दिनैहाय साराबो प्रमद बर' साराबो एसेब्लाबो हायाब्लाबो बा अननायजों दिनै 35,000 ना बेमारिनि थाखाय हरबाय आरो बेजों लोगोसे मा होनो दिनै हस्पिटालनिफ्राय नोंथांमोननि अननाय बिटिआर सरकारनि अननायजों मददजों आरो गावसिनि न'खरनि एसे एनै हा बन्दक बायदिसिना बा फाननाय बेफोरबायदिजों दिनैहाय बिलखौ फुरा होनानैहाय मानसिखौ न'आव लांनानै थांनो हाबाय जेने थेने खस्थ' मस्थ' इसोरनि अननाय नोंथांमोननि अननाय गासिबनिबो हेफाजाबजों दिनै आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायो बयखौबो रोजा रोजा साबायखर बेबायदिनो गावजों गाव अनलायलायबाय थागोन अराय सम बा सोरखौबा मदद होगोन दिनै नोंथाङा बै मानसिखौ मदद होगोन बै मानसियाबो मालाबा नोंथांनि न'खराव माबा मोनसे जायोब्ला जोंफोर बर'नाव थै गोनांखाय दिनै सिनायाब्लाबो रिकुवेस्ट खालामनायखाय भिडिअ बानायनानै रायजो राजानाव अनसुंथाइ बिदाय लाजिया फांजिया नोंथांमोना हरबाय थिग बेफोरबायदिनो मालाबा नोंथांनि न'खराव बेफोरबायदि प्रब्लेमफोर जायोबा जोंफोरखौहाय जिथुनाखि
खावलायोब्ला भिडिअ बानायनानै हरबाय बायोब्ला जोङो निस्सय नोंथांमोननि थाखाय अराय सम माने जिउ थासान्दियाव अराय सम नोंथांमोनजों थाबाय थागोन नोंथांमोना जोंखौ अराय सम सापर्ट होलांबाय था अब्ला जोंबो नोंथांमोनखौ सापर्ट होफिनगोन मालाबानि समाव लोगोफोर नोंथांमोनाबो मालाबानि समाव गोनां जायोब्ला फेसबुक मेसेजफ्राव मेसेज खालाम आरो नाम्बार बिहरनानै भिडिअ बायदिसिना बानायनानै हरनो हागोन आरो बिनि अनगायै जानला मोनला ओरैनो फाल्तु फाल्टा खालामनो थाखाय नाम्बार बायदिसिना बिहरनाङा माबा मोनसे गोनांथि जायोब्लासो लोगोफोर थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय